उदालगुरि जिल्लानि माजबादनि 2 नं अजगर गामिनिफ्राय सासे हिनजावसा गोमानानै दं। 22 नभेम्बर खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगासोआव 18 बोसोर बैसोनि रश्मि तस्साया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं अजगर गामिनि गावनि न'निफ्राय गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा खाथि खाला नागिरनानै गावसोरनि बाय बाहागिफोरजों सोमोन्दोआव थायो, नाथाय दासिमबो हिनजावसानि जेबो गुमुर मोननो हायाखै। जोबनायाव 24 नभेम्बर खालि हिनजावसानि बिमा मन्जु तस्साया माजबाद पुलिस थानायाव गोमानायनि अजद होयो। मख'नो गोनांदि सोरबाफोर मोनोब्ला 6002106436 मबाइल नम्बराव जगाजग खालामनो हिनजावसानि नखरनिफ्राय खावलायहरदों। उदालगुरि जिल्लानि माजबादनि 2 नं अजगर गामिनिफ्राय सासे हिनजावसा गोमानानै दं। 22 नभेम्बर खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगासोआव 18 बोसोर बैसोनि रश्मि तस्साया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं अजगर गामिनि गावनि न'निफ्रायनो गोमानानै दं। नखरनि सुबुंफोरा खाथि खाला नागिरनानै गावसोरनि बाय बाहागिफोरजों सोमोन्दो लाखिगासिनो दङ, नाथाय दासिमबो हिनजावसानि जेबो गुमुर मोननो हायाखै। जोबनायाव 24 नभेम्बर खालि हिनजावसानि बिमा मन्जु तस्साया माजबाद पुलिस थानायाव गोमानायनि अजद होयो। मख'नो गोनांदि सोरबाफोर मोनोब्ला 6002106436 मबाइल नम्बराव जगाजग खालामनानै नखरनि सुबुंफोरनो खिन्थाहरनो खावलायदों। उदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि नोगोरनि गलमा सकआव गोदानै केगवायारि अट'मबाइल्स बेखेवदों। गलमा सकनि ब्रह्म पेट्रल पाम्पनि साखाथियाव सुजुकी, हुन्डाइ, मारुति कारफोरनि रिपेयारिं, वाशिं, नांगौ रोखोमनि कालार होनाय जायो। लोगोसे बेवहाय अरिजिनेल पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।